खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 मार्च 2025 समबारखालि सानसेनि बुरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांनोबो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंजोबनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन आयाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावनानै मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन लोगोफोरनिफ्राय अनसायनाय आरो हेफाजाबखौ मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मान बांगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नायजानो हागौ न'खराव बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमाजानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ समाजाव दिनै लोगो लेवानि आंखालबो जानो हागौ न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनोब्लाबो गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानो रोंगोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ
सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन आरो देहायाबो मोजाङैनो थागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। समाजाव मान बांगोन। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो दिनै खाबुबो मोननो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो दिनै खाबु मोननोबो हागौ। समाजाव मान बांगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गोजोननि आंखाल जानोबो हागौ। गोबां जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ आरो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। नेगेटिभ साननाय फैगोन।
गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। नेगेटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।